हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय थाबाय। आङो दिनै लारु सावनानै जानो नागिरदों। लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय। आङो फार्स्टआवनो अन गुन्दैखौ नानानै लाग्रोबाय। बिनि उनाव लादु बायदि गल गल नानानै लाग्रोबाय। दानिया एवनानै दोननाय नारेंखलखौ बेबायदि होनानै लानोसै। नारेंखलखौ होखांनायनि उनाव बेखौ सिथमनानैहाय जिं जिंजों बिदि माथेनोसै। दानिया आङो गासिखौबो बेबायदि खालामनानै लाग्रोजोब्बाय। लोगोफोर, दानिया सारायखौ जाननानै थावखौबो हरना लाग्रोजोबखाबाय आङो। दायो थावा गुदुं जानायलाय आङो मोनफा मोनफा आंनि लारुखौहाय थावाव हरनानै लाबाय। नै मोनबायानो लोगोफोर आंनि लारु सावनाया। नै लोगोफोर, आंनि लारुआ दायो मोनजोब्बाय। जानोसै आङो लोगोफोर। नै लोगोफोर, लाल साहा फुदुंनानै लाबाय आङो। गाइखेर साहानिख्रुइ लाल साहाखौ गोथावसिन मोनो लोगोफोर आङो। जाबायबो लोगोफोर आङो। भिडिअआ एसेनोसै। अन्नानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो। बाय।